बैसागु बैसागु फैलायबाय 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 गुमग्रुवा गुमखाम गुमबाय थर'रि रद सिफुं सुबाय बारदै सिख्ला मोसाबाय मिथिंगा दिनै मेथाइ खनबाय गोसो जोंनि बोदोर जाबाय बारौ बिरग्लांबाय फारसे जोंनि सिखि जाबाय गां फुवारबाय बैसागु बैसागु हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बर'नि मोनसे गोदान बैसागु मिउजिक भिडिअ'नि आपडेट लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि दिनैनि आपडेटखौ मिन्थिनो थाखाय आं अबे चेनेलनिफ्राय फोरमायनो नागिरदों नोंथांमोनहा भिडिअ'खौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांगोन होनना आसा थाबाय। लोगोफोर, आंनि दिनैनि सेथि आपडेटआनो जादों आरबि फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय गोदानै दिहुनजानाय बड' बैसागु मिउजिक भिडिअ'नि। लोगोफोर, बे गोदानै ओंखारनाय बड' बैसागु मिउजिक भिडिअ'नि टाइटेलानो जाहैबाय बैसागुआ फैलायबाय। लोगोफोर, बिथांमोनहा बे गोदानै ओंखारनाय बैसागु मिउजिक भिडिअ'निखौ बावैसो सिगाङाव रिलिज खालामना होबाय। बे गोदानै ओंखारनाय बड' बैसागु मिउजिक भिडिअ'नि मेथाइखौ रोजाबदों दिपा बसुमतारी। गाहायै फावखौ खालामदों बर'नि बयजोंबो मिथिजानाय फावखुंग्रि लिपिका ब्रह्म आरो जाखांफुनाय फावखुंगुर शिवा। डिरेक्सनखौ होदों पुर्न बसुमतारी। डिअपि एडिटखौ होदों घ्यौथां। मेकआप जना ब्रह्म। लिरिक्स आरो टनखौ होदों रायदाव ब्रह्म। प्रडिउसार रिया ब्रह्म। लोगोफोर, बे गोदानै ओंखारनाय बड' बैसागु मिउजिक भिडिअ'आ थारैनो सोमोनांथाव, बाख्नायजाथाव, बयनिबो गोसोखौ गोजोनग्लाय होनो हानाय बैसागु मिउजिक भिडिअ' लानानै फैदों। लोगोफोर, नोंथांमोनहा बिथांमोननि बैसागुआ फैलायबाय मिउजिक भिडिअ'खौ दासिमहालागै नुवाखैबा आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। बिथांमोननि चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। लोगोफोर, आंनि दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो बर'नि गोदान गोदान आपडेट लानानै फैबाय थागोन।